बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे गेदेर खौरां नोंथांमोना बे भिडिअआव गिलु बालु अर खामनाय आरो थादनाय गैयै गोहोगोनां बम बेफ्रुनाय गोमबाय थानायखौ नुनो मोनदों। बे गिख्रंथाव जाथाया रासिया आरो इउक्रेननि नङा। बे जाथाया पाकिस्ताननि सियालकटआव दिनै रबिबारखालि जानाय जाथाय। पाकिस्ताननि सियालकटआव थानाय पाकिस्ताननि मोनसे गेदेर मिलिटारि बेसआव अर खामदों। पाकिस्तान सियालकटआव पाकिस्ताननि सान्थ्रिफोर थाग्रा मोनसे गेदेर जायगा दं आरो बे जायगायाव गेदेर हाथियारफोर बायदि गुलि बारुदफोरनि गेदेरथार बाख्रि दंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गुलि बारुद बायदि गेदेर हाथियारफोर दोनग्रा जायगायाव अर खामनायनि जाउनाव बेबायदि गेदेरथार गिख्रंथाव जाथाया जादों। बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 68थि भारत रत्न लोकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि, इउनाइटेड चिरां दुवार एफसि, चिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।